हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आंनि बिमादै सेनानि बार्थडे आरोना, बिनिनो माखासे नुथायफोर आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों। बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। Happy birthday to you. Happy birthday, dear little one. Happy birthday to you. May the good God bless you. May the good. Apa pakla? Itu dunia pakla. Aku lihat aja. Mana deh? Mana deh? Oh deh. Oh, bukan. Oh, jadi बार्थडेआ 17 एप्रिलमोन आरोना, बैसागु जाफुदोंमोन। तारातारि जानानै फैबाय आरो बोरमा बेदर, अमा, ना बिदिनो होदोंमोन आरो आंहा अमा जाया नालाय बोरमा जाबाय आरो। ओमफ्राय जों जाखांनाखि दसे जिरायना फैबायानो आरोना, लोगोफोरा मोसानो एकदम लिंहरगासिनोमोन, मोसाथिंबाय थादोंमोन ना गामियाव। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।